गाबोन 9 एप्रिल आसाम विधानसभा बिसायख'थि फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायगोन हादरसायाव भट सोनाय। हादरसानि दाब दाब जिल्ला आरो बियाबफोरनि भट मिरुफोराव साखाफारा जानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। हादरसानि गं 31,490 भट मिरुफोराव फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायगोन भट सोनाय। हादरसायाव खमैबो सा 2,50,00,000 सुबुंफोरा गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनो थाखाय साखाफारा जानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों आरो बे समाव भट मावख'गिरिफोर एबा पोलिं प्रिसाइडिं अफिसारफोरा EVM लानानै गाव गावनि भट मिरुसिम थांगोन आरो गाबोन सोरांनाय लोगो लोगोनो भट मिरुसिम फैना गाव गावनि बिबानाव थानाय हाबाफारिफोरखौ आबुङै मावफुंगोन आरो फुंनि 7 रिंगा जानाय लोगो लोगोनो जागायगोन बिसायख'थिनि भट सोनाय। नंगौ, हादरसानि थागिबि सुबुंफोरा गाव गावनि बेसेन गोसा भटखौ सोनो थाखाय गाबोननि सानखौ नेनानै दं। लोगोसे साफ्रोमबो बिजाथि बिथांमोनहाबो गाव गावनि दोलोखौ देरहानायनि मिजिं थिनानै दं। थारैनो हादरसायाव गाबोन एबा 9 एप्रिल सोरांनाय लोगो लोगोनो फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायगोन भट सोनाय आरो गाबोननि जानो गोनां बिसायख'थिनि फिथाइ एबा रिजाल्टखौ फैबाय थानाय मे दाननि 4 खालाराव फोसावगोन। नंगौ, हादरसानि गं 31,490 भट मिरुफोराव फुंनि 7 रिंगायाव जागायगोन भट सोनाय आरो सा 2,50,00,000 सुबुंफोरा गाव गावनि बेसेन गोसा भटखौ सोनो थाखाय साखाफारा जानानै दं।